खाख्लारि आरो सानै हिन्जावसा रेप जानाय बिथांमोननि जास्टिसनि थाखाय दिनै आसाम सरकारा पलिटिकेलि बिथांमोनहा सरकारा बुंनो थाखाय जेबो बिथांमोनहा माने सम गैया। फांसी हो, फांसी हो, फांसी हो, फांसी हो, दायनिगिरिफोरखौ फांसी हो, फांसी हो, फांसी हो। सिगाङाव जितुनाखि हत्याकारिखौ फांसी होनांगौ होननानै नोंथांमोना निश्चय खोनानो मोनदों भिडिअ इन्ट्र'आव नङा होमबा? नैबे भिडिअ इन्ट्र'आ दिनै जितुनाखि जानानै थांनाय मे मासनि 3 अक्ट'आव जितुनाखि दुधनायाव जानाय जाथाय हिरण्मय खाख्लारिखौ 5 तारिखआव बुथारदों आरो माइनर हिन्जावसाखौ रेप खालामनाय नङा होमबा? जितुनाखि धन आली बिथाङा 3 केसाव दिनैसिम जाबनानै दङ। बिथांमोनखौ जितुनाखि गवालपारा अर्थात बे कामरुप पुलिसा बिथांमोनखौ एरेस्ट खालामनाय जाबाय, खिन्थु जेलाव हरबाय। जेलाव हरनायनि गेजेरजों बिथांमोना बेल आपिल खालामदों होननानै दहाय फुङावबो मोनसे आं नोंथांमोननो भिडिअ होखांबाय, बेखौ दिपेन बर' सारा बुंदोंमोन मैयानि दिनाव नङा होमबा? दिनै जोङो निश्चय बे बाथ्राखौ साननो गोनां जे बिथांमोना बेल आपिल खालामनानै मास मोनथामनि गेजेराव जुदि गबोफिननानै ब्रायैनो फिन खेब आरोबाव सोरखौबा मावोब्ला बेफोरबायदि दुस्थ' खामानिखौ बा सोरखौबा बुथारनाय सोरखौबा रेप खालामनाय फिनै मावफिनोब्ला बिनि दायनिगिरिया सोर जागोन? दिनै मानि खारनाव जे आसाम सरकारा आरो जितुनाखि कर्टआ बिथांमोनखौ फांसीनि थाखाय जेबो राहा लामा लायाखै आरो जेरैबायदि बर्तमान दा जोंनि भारत सरकाराव बिजेपि सरकार फैनानै दङ, आसामाव जोंहा मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दङ आरो लोगोसे बिटिआर ओनसोलखौबो जों रायखांनो गोनां जागोन। बे समाव बिटिआर ओनसोलनि जितुनाखि चिफ प्रमद बर' सारा मानि खारनाव दिनै बे केसनि सायाव मोनसे फंसेबो खुगा सिनो हायाखै। जोङो दिनैसिमबो नुनो मोनाखै जे ससियेल मिडियानि गेजेरजों बिथाङा जितुनाखि बिटिआरखौ एकर्ड खालामनानै लाबोगिरि सिगनेटरि बिथांमोन, बै बिथांमोना दिनै जोंनि बर'नि सायाव इनाय अयथासार जानायनि सायाव बा बे केसनि सायाव दिनैनि दिनाव आसाम सरकारखौ नारसिनोब्ला निश्चय आसाम सरकारा बिनि खाथियाव थांनो गोनां जागौमोन। नाथाय दिनैसिमबो जों नुनो मोनाखै जे आसामनि चिफ मिनिस्टारानो जा, सोरबा एमएलए एमपिआनो जा, सोरबा जितुनाखि पुलिस अफिसारफ्रानो जा, डिजिपि एजिपि एसपिफ्रानो दिनैसिमबो हिरण्मय खाख्लारिनि न'सिम सौहैनायखौ जों नुनो मोनाखै। अब्ला जोङो दुखुनांथाव बाथ्राया बेनो जे जोंनि बर' हारिखौ एथ'ग्राब माने नेग्लेक्टआव दोननानै बिथांमोना दिनैसिमबो माने गासोनानै दोनगासिनो दङ बिजेपि सरकारा। जोंहा बेखौ बुजिनो आरो बाखि गैलिया। दा नोंथांमोना मा सानो? नोंथांमोना निश्चय कमेन्ट सेक्सननि गेजेराव फोरमायहरनो हागोन। आङो नोंथांमोनाव सासे सादा बुसा हिसाबै नोंथांमोनाव आं फिननाय खालामो रायजो राजा नोंथांमोन। दिनै बे हिरण्मय खाख्लारिखौ जिबन हत्या खालामनाय लोगोसे सानै हिन्जावसाखौ माइनर हिन्जावसाखौ रेप खालामनायनि सायाव नोंथांमोना मा बुंनो सानो? आरो बिथांमोननि केसा मा जानांगौ? फांसीनि साजा जानांगौना जानाङा? आङो थोंजोंलि बुंनाय बायदि जायो आंनि फालनिफ्राय बिथांमोननि साजाया जोबथा जिउखौ माने दुरुंनि मालायाव आलायनाय, बेनो आंनि थाखाय जोबथा थांखि होननानै आं सानो। थारमाने कर्टआ बिथांमोनखौ फांसीनि साजा होनांगौ, अर्थात आसाम सरकारा फांसीनि राय होनो थाखाय कर्टखौ खावलायनांगौ। बिथांमोनखौ गिदिरनिफ्राय गिदिर केसाव नारसिननानै बा खोख्लैनानै आरो नारसिननांगौनि जेबो गोनांथि गैखाया। निश्चय जों नुहुरनानै मोनखायो जे माइनर हिन्जावसाखौ रेप खालामनायजों लोगोसे मा होनना बुङो, सासे लाइमोन सेंग्रा जाफुबाय थानायनि जिउखौ फोजोबनानै होनाय बे धेमालि नामा? दिनैसिमबो बिथांनि आत्माया सान्थि मोनाखै, लोगोसे जे हल बर' रायजो राजानि आत्माफ्रा गोजोननाय मोनाखै। गासैबो बर' रायजोआनो खुद्रिखांदों। अबस्से बर' रायजोल' नङा, एसामिसानो जा, नेपालियानो जा, बिभिन्न जाति जनगोष्ठीनि छात्र हन्थाफ्रा दिनै जांख्रिखांदों। आरो लोगोसे दिनैनि दिनाव नैबे नोंथांमोना सिगाङाव जितुनाखि भिडिअ एन्ट्रि नुदों, बे एन्ट्रिआ दिनै बनजार रेलि लादों। हिरण्मय खाख्लारिनि न'खरनि थाखाय सरकारा माबा मोनसे अनसुंथाइ होनांगौ, लोगोसे रेप खालामजानायफोरनो सासेयाव 5 लाख करै होनांगौ होननानै दिपेन बर' सारमोना बा एबसुनि मानसिफ्रा बै समावनो एलाउन्स खालामना होखादोंमोन। लोगोसे जाय बुथारजानाय हिरण्मय खाख्लारि बिथांनि थाखाय 20 लाख सरकारा माबा मोनसे खालामनानै होनांगौ होननानै डिमान्ड होखादोंमोन। नाथाय दिनैसिमबो फंसेबो खुगा सिनायखौ नुनो मोनाखै, बिटिआर सरकारानो जा आसाम सरकारानो जा। दा नोंथांमोना मा सानो? जास्ट अननानै नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव फोरमायनो दाबाव। आरो लोगोसे बांद्राय गोलावखौ आं बुंनो सानलिया, नोंथांमोना सिगाङाव होनाय भिडिअ एन्ट्रिखौ दिनैनि बे बनजार रेलिखौ हरनि समावबाबो आखायाव अर बनजार लायै लायै हिरण्मय खाख्लारिमोनखौ, धन आलीमोनखौ फांसीनि साजा होनांगौ होननानै दिनै रेलिनि गेजेरजों दाबि खालामदों एबा डिमान्ड खालामदों। नोंथांमोना बे भिडिअखौ फुल नायनानै बुजिनानै लानो हासिगोन। आरो जोबथारनायाव नोंथांमोना निश्चय कमेन्ट खालाम आरो मोजां मोनोब्ला नोंथांमोना लाइक शेयार खालामनो माब्लाबाबो दाबाव प्लिज।
बे मोनथाम दाबियानो जोंनि नम्बर माने जारि मोनसे कम्पेनसेसन हेरेमोन खाख्लारिनि न'खरनि 2 लाख रां होनांगौ आरो सानै जिखिनि माने रेप भिक्टिम हिनजावसा बिथांमोननो 5 लाख रां खरि होनांगौ दिनै आसाम पुलिसा दायनिगिरि बिथांमोनखौ एरेस्ट खालामबाय जेलाव दैथायहरबाय आसाम पुलिसनि रेसपन्स एन्ड एक्शन जों बिथांमोनखौ जोङो साबायखर होदों नाथाय जोंनि दुखु मोननाय जोंनि खुद्रिनाया बेनो दिनै आसामखौ जाय सालायबाय थादों आसामनि माने गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो बिथांनि सरकारनि मन्त्रि मनला आरो बिथांनि एमएलएनि डेलिगेसनानो जा गुबुनानो जा दिनै हिरण्मय खाख्लारिनि न'आव थांनानै खबर लाहैनो थाखाय बिथांमोना सम गैया आरो हिरण्मय खाख्लारि आरो सानै हिनजावसा रेप जानाय बिथांमोननि जास्टिसनि थाखाय दिनै आसाम सरकारा पलिटिकेलि बिथांमोनहा सरकारा बुंनो थाखाय जेबो बिथांमोनहा माने सम गैया बियो जोंनि थाखाय खोब लाजिथाव बिनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा आसाम सरकारनि खाथियाव बे माने बाथ्राखौनो जोङो दिनै फोरमायनो नागिरदों जे जोंनि बे रेप भिक्टिम लोगोसे माने बुथार जानाय बेखौ आसाम पुलिसा एरेस्ट खालामदों जेलाव दोनथायहरदों बे थिगानो बिसिम लेभेलाव थिगानो दं नाथाय दायनिगिरिफ्रा इयुनाव बे मिनिस्टारा बे घटनाखौ लानानै नीरब सिरि जानानै दङ आसामनि मन्त्रि मनलाफ्रा नीरब सिरि जानानै दङ जायनि जाउनाव पुनः दिनै मा होनदों दायनिगिरिफोरखौ थाबैनो जिउ साजा होनांगौ दायनिगिरिफोरखौ थाबैनो जिउ साजा होनांगौ फासि हो दायनिगिरिफोरखौ फासि हो दायनिगिरिफोरखौ फासि हो We want justice. We want justice. No justice, no rest. No justice, no rest. Justice for Hiranmay Khaklare. Justice for Hiranmay Khaklare. Tanisha culprit. We demand trial in fast track court. We demand trial in fast track court. We demand compensation of rupees 5 lakhs to the victims. We demand compensation of rupees 5 lakhs to the victims. Hang the rapist. Hang the rapist Son Ali Khalukdar. Hang the rapist Rahman Ali. Hang the murderer Sheikh Bara Ali. Hang the murderer Famina Begum. Hang the murderer Famina Begum. Hang the murderer Sheikh Bara Ali. Hang the rapist Rahman Ali. Hang the rapist Bahar Ali.